बिथां बिस्वजित दैमारिया जाय बाथ्राखौ बुंदों एसे स्पिकार बिथांनि खुगानिफ्राय गनाया बिथाङा जे सासे पावार हांगार मानसि बे बुस्थुखौ जुदि स्पष्ट जाना जों बे 35,84,000 मानसिफोरखौ बिथाङा मानो आपिल खालामदिया जे नेशनेल पलिटिकल पार्टिनि जानानै बर'लेण्डनि मानसिफोरखौ दैदेननो जौगाहोनो थाखाय आं बिजेपिनि जानानै सिप जानो लुबैदों होननानै थोंजोङै बुंबानो जायो मानो बे खेंख्रा खेंख्रि बुंनांगौ जाखो हवाइ बर'लेण्ड मुभमेन्टआ मानो जादों बिथाङाथ' बिराद जारिमिननि बाथ्रा बुङो रामायण मुगा महाभारत मुगा प्रि हिस्टरिकेल पिरियड प्रि इपिकेल पिरियड प्रि माइथलजिकेल पिरियडनि बाथ्रा बुङो बर'आ नोंथां बुंनाय बायदिनो साधारन बे काउन्सिलखौ मोननो लुबैनानै जोंनि राव हारिमु थुनलाइ आसारखान्थिखौ साप्रेस अप्रेस एन्ड एक्सप्लइट खालामनानै फोजोबनायनि थांखिजों नोंथाङा जाबायदि पलिसि एडप्ट खालामनो नागिरदों बे बर' हारिनि थाखाय हयथ' सावनि मुगा जानो हागौ जुदि बियो नोंथांनि साननाय बायदि जायोब्ला सावनि मुगा दाजाथों नोंथांनि समावबोथ' मोनसे काउन्टार रिभलुसन जादों नन बर' रिभलुसन बे नन बर' मुभमेन्टआ नोंथांनि दैदेननायावथ' नोंथाङाथ' माबानि बिपिएफनि लिडारमोन एडभाइजारमोन स्पक्स पार्सनमोन नोंथांनि दैदेननायावथ' नन बर' मुभमेन्टआ जादों वाइ नन बर' मुभ व्हाट इज द रिजन व्हाट इज द इम्पेक्ट एट प्रेजेन्ट बाथियाव बिथाङा मोनसे खोन्थाखौ हालामारि राजखान्थि आरो हादोरारि राजखान्थि बे मोननैजों रिफारेन्स लाबोनानै रिजनेल एन्ड नेशनेल पलिटिकल पार्टिसनि डिफारेन्सेस एन्ड रिफारेन्सेसखौ लाबोनानै बिटिसि एबा बिटिआर डेभेलपमेन्टनि बाथ्राखौ बुंदों बेवहाय बिथां बिस्वजित दैमारिया जाय बाथ्राखौ बुंदों एसे स्पिकार बिथांनि खुगानिफ्राय गनाया बिथाङा जे सासे पावार हांगार मानसि बे बुस्थुखौ जुदि स्पष्ट जानो हादों आं मोनसे बाथ्राखौसो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों एड खालामनो लुबैदों बिथाङा बे बाथ्राखौ बुंनायनि सिगां रायजो बर' 13 लाख बर'फोर दं 5 लाख मुसलमानफोर दं बेफोरबायदि ब्रेकआप जुदि कमिउनिटि वाइज ब्रेकआप खालामोब्ला जोंनि बिटिसिआव 35,84,000 भारतीय नागरिक बिटिआर बासिया गासैबो बावहाय रायजो जानानै दं जों बे 35,84,000 मानसिफोरखौ बिथाङा मानो आपिल खालामदिया जे नेशनेल पलिटिकल पार्टिनि जानानै बर'लेण्डनि मानसिफोरखौ दैदेननो जौगाहोनो थाखाय आं बिजेपिनि जानानै सिप जानो लुबैदों होननानै थोंजोङै बुंबानो जायो मानो बे खेंख्रा खेंख्रि बुंनांगौ जाखो आं मानो बे बाथ्राखौ बुंनो गोनां जादों हवाइ बर'लेण्ड मुभमेन्टआ मानो जादों बिथाङाथ' बिराद जारिमिननि बाथ्रा बुङो रामायण मुगा महाभारत मुगा प्रि हिस्टरिकेल पिरियड प्रि इपिकेल पिरियड प्रि माइथलजिकेल पिरियडनि बाथ्रा बुङो बर'आ नोंथां बुंनाय बायदिनो जोंनि मोनदांथियावबो हिस्ट्रिकेल माखासे प्रुफ होनो हायो आंबो नोंथाङा जेरै होनो नागिरदों 7,500 बोसोरनिख्रुइबो बांसिन रायजो जानाय बर' फिसाफोरजों 7,500 बोसोरनिख्रुइबो बांसिन रायजो जानाय बर' फिसाफ्रा दिनै भारतआ उदांस्रि जानायनि उनाव गणतन्त्रनि खान्थिजों मोन्थोरजों रोजा रोजा बोसोर रायजो जानाय बे हालामनि मानसि जानानै जोंनि जा गणतन्त्रनि गुदि मोन्थाय बेखौ मोननो हायैनि थाखायनोथ' बर'लेण्ड मुभमेन्ट बे मुभमेन्टखौ माखासेया इथनिक नेशनेलिज्म एन्ड टेरिटरियेल नेशनेलिज्म मोननै डिफारेन्स माबा बोखावथि लाबोनानै मुभमेन्टखौ गोबां रोखोमनि खालामदों नंगौ बर'आ पेरेलेलि आबसुनि दैदेननायावहाय मा होनो डेम'क्रेटिक मुभमेन्ट खालामदों बिएलटि आरो एनडिपिनि दैदेननायाव जों आर्म स्ट्रागल खालामदों बे गासैबो थांखियानो जों कुइसना फैदों हवाइ बर'लेण्ड मुभमेन्ट बे बर'लेण्ड मुभमेन्टनि गेजेरजों दिनै जोंनि जा मोनथाम सुक्ति जानानै थांबाय बे सुक्तिफोरनि गेजेरजों दिनै गभर्नमेन्ट अफ इन्डिया गभर्नमेन्ट अफ आसामा स्पेसियेलि गावनि गाव खुंथायनि गेजेरजों जोंनि राव हारिमु थुनलाइ आसारखान्थिखौ फोथांनानै लाखिनायनि थाखायनोथ' दिनै एकर्डनि गेजेरजों बे मोन्थायखौ होनाय जादों आरो साधारन बे काउन्सिलखौ मोननो लुबैनानै जोंनि राव हारिमु थुनलाइ आसारखान्थिखौ साप्रेस अप्रेस एन्ड एक्सप्लइट खालामनानै फोजोबनायनि थांखिजों नोंथाङा जाबायदि पलिसि एडप्ट खालामनो नागिरदों
बे बर' हारिनि थाखाय हयथ' सावनि मुगा जानो हागौ जुदि बियो नोंथांनि साननाय बायदि जायोब्ला सावनि मुगा दाजाथों जोंनि गेदेमाफ्रा सोरगोआव दङ सोरगोनिफ्राय जेब्लायबो जोंखौ नोजोर होथों आशीर्बाद खालामथों नंखाय लामाजों दैदेननो नागिरग्रा बर' लिडारफ्रा नंखाय लामाजों दैदेननो दाहाथों आंबो सावनि भागि जानो नागिरा आरो रावबो बर' फिसाया सावनि भागि जानो नागिरा दा मोनसे बाथ्राखौ जोङो बुंनांगोन जोङो नासयजानाय गादबजानाय सोबख'जानायनि फ्रिनि थाखायनो मुभमेन्ट खालामनानै जोङो बिएसि बिटिएडि बिटिआर एकर्डखौ खालामनाय जादों जै समाव जों बर'फ्रा सानदोंमोन जे जों बर'फोरखौ बिमा गदायनि फिसा हिसाबै नोजोर होदों आसाम गभर्नमेन्टआ नंखायनो जोङो मुभमेन्ट खालामनो गोनां जादों खिन्थु नोंथांनि समावबोथ' मोनसे काउन्टार रिभलुसन जादों नन बर' रिभलुसन बे नन बर' मुभमेन्टआ नोंथांनि दैदेननायावथ' नोंथाङाथ' माबानि बिपिएफनि लिडारमोन एडभाइजारमोन स्पक्स पार्सनमोन नोंथांनि दैदेननायावथ' नन बर' मुभमेन्टआ जादों व्हाइ नन बर' मुभमेन्ट व्हाट इज द रिजन व्हाट इज द इम्पेक्ट एट प्रेजेन्ट बेखौ जोङो साननांगोन मानोना नोंथांमोना नोंथांनि दैदेननायाव बिपिएफआ गुबुन जाति जनगोष्ठीखौ सेकेन्ड क्लास सिटिजेन हिसाबै नारसिननायनि थाखायनो नन बर' मुभमेन्टआ जादोंमोन नाथाय जोंनि दिनै मानब गेदेर श्री प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि सरकारा गासैबो जाति जनगोष्ठीखौ लानानै नोंथांमोना दे दा सम बबेबा जायगायाव सेकेन्ड क्लास कमिउनिटिखौ जोङो माने सान्ति गायसननो बा सेकिउर्ड होनो थाखाय दिनै जोंनि पार्टिया खामानि मावगासिनो दङ होननाय बाथ्राया दुखुनांथाव मानब गेदेर बिथां प्रमद बर'नि दैदेननायाव जोंनि सरकारा रावखौबो सेकेन्ड क्लास कमिउनिटि हिसाबै जोङो ट्रिट खालामाखै मानोना मोनसे बाथ्राखौ नोंथाङा गनायनानै लाया बे नोंथांनि खोन्था आसामाव गुबुन जिल्लायाव गुबुन स्टेटआव गुबुन इउनियन टेरिटरियाव इन्डिया बायदियाव दिनैसिम रावबो मानसिनि खर'आव मोनसे सिमां सोरजियाखै बे सानखांथि फैयाखै जे गासैबो बिटिसिनि 26टा जाति जनगोष्ठीनि राव हारिमु आसारखान्थिखौ फोथांनायजों लोगोसे बर'नि राव हारिमु आसारखान्थिखौ जौगाहोनायनि मिजिंजों दिनै मानब गेदेर प्रमद बर' बिथांनि खर'आव मोनसे सानखांथि फैदों जाय सानखांथिनि गेजेरजों पेरेलेलि गासैखौबो बोखोनो नागिरदों जायनि जाहोनाव भिजन मुड हिसाबै जोङो भिजन डकुमेन्टखौ जोङो बानायनो हादों जायनि गेजेरजों राव हारिमु आसारखान्थिखौ मोनफ्रोमबो हारिनि जोङो सेकिउर्ड खालामना होनो दिनै जोङो हादों आरो बेनि अनगायैबो सासे बिमाखौ सासे हारिनि सासे सुबुंनि बिमाखौ मान मर्यादा होनो सन्मान होनो थाखाय बे बिमानि राव हारिमु थुनलाइ आसारखान्थिखौ जुगामि फोथांना लाखिनो थाखाय दिनै बिथांनि दैदेननायावनो जोङो गासैबो जातिनि रावनि जोङो मोनसे सोदोब बिहुं बहननो हादों रोजासेथा सोदोब आरो रोजासेथा बाथ्राखौ लानानै गतिके आं सानो नोंथाङा मिडियानि गेजेरजों जा सेल्फिश मोनसे मुडजों बर' हारिखौ आं नोंथांखौ बर'खौ बाथौ ब्रह्म ख्रिस्टियान सतसंगी कृष्णगुरु सा सानजा खोला सोनाब बोखावदों होननानै बुंनो नागिराखै खिन्थु नोंथांनि बुंनाया बिदिनो जानो थांदों थेंक इउ